बेयो मा दख'ना जोंनि हारिनि रावा मा बर' गावनि बिमानि राव आरो गावनि हारिमुनि सिनायथिजों बिखाफोर दानना थांनानै थानायनि मोन्थायखौनो रायजो बुङो जोंनि हायाव जोंहा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि मोनसे मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ सोरबा आसामनि सीएम भारतनि पीएम एबा प्रेसिडेन्टबाबो सेख'नो हाया जिउ होगोन जों थै होगोन थेवबो जों बड'लेण्ड सोरजिगोन जय बर' हारिनि सिगां समाव जों बर'फोरा हाथियारजों गेलेयाखैमोन जोंनि मोन्थायखौ मोननो अहिंसा खान्थिजों सोमावसारदोंमोन नाथाय जों बर'फोरखौ हाथियारजों गादबदों गोबां जायगायाव जों बर'फोरा जिउ गोमानांबाय रान्दि जानांबाय जिनाहारि खालामजाबाय जोंबो बिनिखायनो हाथियारजों फिननायखौ होफिननांगोन मोन्थायखौ मोजाङै बिनायाव होआब्ला आरो जोंखौ गावथारोब्ला जोंबो नोंसोरखौ गावथारगोन बे थाम्फै मासे बुथारनाय पुलिसफोरजों खामानि जाया সোনকালে আঁতৰি যোৱা নহ'লে চবকেইটাক এনকাউণ্টাৰ কৰিম बानायनायखौ पुलिसनि खोन्थाहैदों साला जोलैनि हांगार मुं होनानै बर'फ्रा गोदोनिफ्रायनो गावजों गाव बुथारलायनाया गावथारलायनाया बेनो जोबोद गिदिर गोरोन्थि जाबोखादों नों बेखौ गावथाराब्ला बे नोंखौ गावथारगोन अब्ला नों मा खालामगोन दहाय लोगो मोनब्ला आंनो मोनसे खोथाखौ आद्रा दोन्दोंमोन बर'फ्रा दाबो मानो आलादा बड'लेण्ड रायजो मोना हमजाथाखौ हमनांगौ गावजाथाखौ गावनांगौ जायगाखौ संबाय गारिखौ बेबायदिनो सालाय आफा नोंथ' जोंखौ खांदों फेदेरदों नाथाय बै जोंखौ लानानै फैग्राया सोरमोन नों बाखौ थगायदों नों बे मानसिखौ फोथायखेबस' खालामदों राजखान्थियाव मोनथाम जिराद दं जांग्रिकांलं लेफा बोलो आरो सोलो राम आरो बोलोखौ नैबे सोलोआ सालायनो रोंनांगोन अब्लानो बेरेखा हान्जाखौ फेजेननो हायो नों मानोथो खिन्थाना लायाखै जांग्रिकां होननानै इसिबां गोबाव नों बहा दंमोन आंखौसो मा मोदोमनि सानायनिख्रुइ गोसोनि सानाया देरसिन मोदोमाव साग्राखौ निमाहा होनो हागौ नाथाय गोसोआव साग्राखौ निमाहा होनो हाया
बड'लेण्ड नाम पाबो साला बर' जाति साला कुत्ता जाति आंखुराय नों आंखौ आंनाव साया नाथाय आंनि हारिखौ दाराय आरो थाबु आंनाव सायो आंनि गोसोआव सायो बर'नि थै थानानै बर'नि थै लोंग्रा मानसि नङा आं